दे थाथ'दो दे जामायजो दे आं फिसालाजों ससे थांफानोसै दे थांफादो थाथ' होमबा औ दे ओमफ्राय खुलुमहरला फैदो आयै आइ नों बिदि खालामनाङामोन आं लाजिबाय नोंनि बिमा होननानै लानो आंथ' नोंखौ बिदि फोरोङाखैमोन ना मानसिखौ नासयनो आखल गाज्रि दिन्थिनो देनां गथ' मोनबासो बुजिगोन नोङो बै समाव नोंखौ सोर जोथोन लागोन नोंनि बिखुनजो आरो नोंनि फिसाय नङाबा खि हासुदैखौ सोर सुगोन नोंनि नोंखुनजो नङाबा आरो नोंनि फिसाय सुवाबा जामायजोआ दिनै नोंखौ माइनाव नाम दोनलायदोंमोन नाथाय नोङो मा खालामखो माइनाव गुनखौनो लाखिनो रोङासै नोङो जावैसो फुलायना दे बेसे मोजां बे बुहुमाव नागिरबा मोननाय नङा नोङो बेबायदि फिसायखौ आंबो थाला नोंनाव थांसै आङो